बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ डिब्रुगड़ इउनिभारसिटिनि सानै फरायसाखौ सासपेन्ड खालामदों। जुनियर फरायसाखौ रेगिं आरो गाग्लोबनायनि थाखाय सानै फरायसाखौ 2 बोसोरनि थाखाय सासपेन्ड खालामनाय जायो। सासपेन्ड खालामजानाय फरायसाफोरखौ किंकु सयकिया आरो ऋतुपर्न दास होनना सिनायथिनाय जादों। सासपेन्ड खालामजानाय सानैबो डिब्रुगड़ इउनिभारसिटि इनस्टिट्यूट अफ इन्जिनियारिंनि 5थि सेमिस्टारनि फरायसा होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिसोर सानैबो गुरु प्रसाद दास छात्र निवासआव सासे जुनियर फरायसाखौ रेगिं आरो देहायारि हाराहास्ति खालामदोंमोन। बे जाथायनि उनाव रेगिं खालामजानाय फरायसाया बिबानगिरिफोरनो बे जाथायखौ फोरमायो। बिनि उनाव सानै फरायसाखौ सासपेन्ड खालामो। मैया आसामनि रांबावजा जथुम्मानि 3थि सानाव आसाम सरकारा फरायसाफोरनि थाखाय माखासे गोजोनथाव थिरांथा लायो। आसाम सरकारा प्राज्ञान भारती बिथांखिनि गेजेरजों ग्रेजुएशनसिम फरायसाफोरनो बेसेन नाङै बिजाब, पोस्ट ग्रेजुएट, आन्डार ग्रेजुएट, मेडिकेल आरो पलिटेकनिक कलेजनि फरायसाफोरनि दानफ्रोमबोनि हस्टेलनि मासुलखौ 2000 सिम रेहाय होनाय जागोन। BPL नखरनि फरायसाफोरनो फ्रियावनो मुं थिसननाया सोलिबाय थागोन। मेट्रिक आनजाद उथ्रिसार जानाय फरायसाफोरनो आनन्दराम बरा बान्था होनाया सिगांनि बादिनो थागोन। आरो HS जोबथा बोसोरनि आनजादाव 1थि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसुला फरायसुलिफोरनो स्कुटि होनो थिरांथा लायो। दिसपुर पुलिस थानानि इस्ट गुवाहाटी पुलिस डिस्ट्रिक्ट सुंद'यै EGPDनि मोनसे हानजाया मणिपुर इरिलबंनि 47 बोसोर बैसोनि आमु खान ओरफे फिरोज खानखौ आलफा उदां उदखारि हानजाजों सोमोन्दो थानायनि दायाव हमो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला फिरोज खानखौ पुलिसआ 6 माइल ओनसोलनिफ्राय हमनो हायो। पृथ्वीराज नारायण देब मेथ्सनि हेंथायै पुलिस थानायाव गसर थिसनदों। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि OSD डक्टर सांग्रां ब्रह्मआ क'क्राझार B.Ed कलेजाव फरायसाफोरनि मुं थिसननायनि बिथोनलाया ससियेल मिडियायाव गोसारनायनि बागै गावनि सायाव बावैसो पृथ्वीराज नारायण देब मेथ्स बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों नंखाय फोसावनायनि थाखाय पृथ्वीराज नारायण देब मेथ्सनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव दिनै केस होबाय। मख'नो गोनांदि पृथ्वीराज नारायण देब मेथ्स बिथाङा दिनै क'क्राझाराव थानाय गंसेल' सरकारि B.Ed फरायसालिमायाव सा 14 बिजाथिफोरखौ सोलोंथाइ बिफाननि OSDआ B.Ed फरायसालिमानि प्रिन्सिपालनो लाइजाम हरना एडमिसन होनो बिथोन होनायनि गांसे बिथोनलाया ससियेल मिडियायाव गोसारनायखौ लानानै खौरां बिजोंनि गेजेरजों गोख्रों रावजों सोंथि खालामदोंमोन। बिनि उनाव डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा गावनि सायाव नंखाय फोसावनायनि थाखाय पृथ्वीराज नारायण देब मेथ्सनि हेंथायै केस होयो। हिनजाव माहारिनि सायाव गुबुन गुबुन दुथांफोरा आखाइ होनानै सुबुं समाजखौ लाजि फोनांनाय जाथायफोरखौ जों सानफ्रोमबो नुनो एबा खोनानो मोनो। बेबादि जाथाया जाफ्लेबाय थानायखौ नोजोर बोनानै गहपुराव फरायसालिफोरखौ गावनि रैखाथिनि थाखाय सासे फोरोंगिरिया फोरोंथाय होदों। गहपुर हालामनि सिङाव थानाय सनापुर गोजौ फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि राकेश उजिरनि दैदेननायाव सेल्फ डिफेन्स एबा गावनि रैखाथिनि थाखाय फोरोंथाय होदों। हिनजाव माहारिया जाहाथे हारसिं हाला थांलाय फैलाय समाव दुथां सुबुंफोरनि आखाइयाव गोग्लैया, बिनि थाखाय गावनि रैखाथि खालामनो हायो, बिनि थाखाय सोलोंथाइ होनाय जादों होनना बुंथियो फोरोंगिरि राकेश उजिरा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।